বিজেপি বিজেপি আজ মন্ত্রী মহোদয় पाइपलाय खुलुमो ताई जवानी चिबाय ता हास्टेनि जत लोकरनो आनि पाइपलाया खुलुमो याफारो नर खायमानो थांनाय 5 बছর सिगां आंरो नमिनेशन फाइल खायफियो टिप्रमथा पार्टी नि बखाक्तै एबं नमिनेशन फाइल खायमानि आगोलाव जेबो जितिखा कपलाय बंखा हेबा ओ नमिनेशन फाइल खायनानि जराव लोकरनो किछु कग्रि जाक्तं जेमन चिनी गामि आमचेरक लामा हामिया दै काहामानिया दाल बिदाल चिनी जे प्रॉब्लम टिप्रासानि बेसिक जे प्रॉब्लम आ प्रॉब्लम न तो जे कग्रि माने कारेन्ट गरै दुनिया ने सबसे थाक थाक सकजाक प्रॉब्लम के चिन टिप्रासानि आमचेनो इसे जे प्रॉब्लम न सॉल्व खायना बागै कग्रि वै एमडी सिं माने यागुलो राज्य बीजेपी सरकार जदि गरै इंगांकाय आबो आं मोटामुटी जे आं सामंखाय फेमेन आबो सम्भव खालायमांगला खामो मोटामुटी सम्भव खालायगा एवं किछु किछु सामं दाबो बकबामा खालायजानाय दंखौ आबो एडीसी टिप्रामथानि सरकार बायला कोनोदिन समाधान खालायमिया हयतोबा ग्रेटार टिप्रालेन नांनाय हयतोबा टिप्रालेन नांनाय आबो बफरो फायनाय बफरो मानाय आबोताय जों सिलिया बर्तमानो भारतीय जनता पार्टी नि राज्य सरकार चलि शासन खालाय दङ दिल्ली केंद्र चिनी नरेंद्र मोदी प्रधानमंत्री नेतृत्वे देश शासन चलि दङ एडीसी बाहायनो बीजेपी नि भारतीय जनता पार्टी नि नेतृत्वे शासन हाया साक बा शासन चलिया साक चिनी अ जे समस्या न अब समाधान खायमांगला बाहायकेन माले थांनाय जे लामा निबागै आं प्रस्ताबरि रहमानि अ लामा रं निबागै जे प्रस्ताबरि रहमानि आबो दिनी चिनी बीजेपी नि न गोबांमा मंत्री एमएलए दंनाय रक बरंनि आं जदि सुबा समायाखै अ लामा रं आं सेंक्शन खायमांगला खमो हयतोबा आं टिप्रामथानि एमडीसी पा नंखाना किन्तु चिनी निजुस्व पार्टी नि टिप्रामथानि एमएलए रंनो साकांकै बरक आमरा पात्तारिया अथच जेफ्रो आबो सेंक्शन नङै फायो आफरो केनो बरक कन्ट्राक्टर नि खिरो कमिशन चानानि चक्कर बरक जतनो खलाय थांबाय गोमायके चिनरो अम्पी आमचे गोबांमा लामानि डेभलपमेन्ट नि जे सामं रक मथाकजाक दाबो कोनो खलायमिया गाजे जों नायो अम्पी नि लोकु बेसिरभाग लोकुरनो करप्शन फ्री नायो आमचेनो डेभलप नायो हेबा किसु जे पेटवा बाकटवा ए पेट पन्थि रं जारातै आरो तो एमएलए बो इनवल्व दङ नरक आबो जतो साइमानाबो थांनाय न्यूज रगो किसे भाइरल गाय छै जे पेटवा बाकटवानि नेतृत्वे अम्पी आमचे जे ताबो डेभलपमेन्ट जे कासु जागै दं माने अबनो मोथांनानि के एकटा नपाय अब भारतीय जनता दल ओइ जे पार्टी अब एडीसी सरकार फाय नांनाय हामबाय।